Loka, tayo ba nanggan? Loka, tayo? Jangan yuk. Misan yuk? Jangan biau lang hang stasi itu motor mana? Ah, biau, dah. Nih, tinggi pas habisnya. Biau. Tam kebo bang lain lagi mana kok? गारियानो नांथाजोब्बाय माथो खारसाला ओहो दामपारावनो हायबायलै दामपारावनो हायबाय दायो ओरैनो माहा थांबाय थादों टाउनाव थाबायहैनो दसे टाउनाव दे बोरिया Mana kadang? Jagra. Disini saking tuh paling dia. जेरैबो गारिल'सै माथो जेरैबो गारिल'सै बर्तमान इउनिभार्सिटि गाजा थाब्रा गाजा था मा फट' सुट होनो बेखौ लारि लारि
माय थिया जाबायलै ओरै खामब्रा ओरै खाम माय ओरै गाहायाव बोख्लाय ओरै ओरै है बिदि लादो Hector wah दिनैसो फार्स्ट टाइमलै फैफेराखैमोन सेंग्राफ्रा नै फट' लासोदों जोंना आरो बै सिं बिबार बारिखौ जाया माथो थान्दा थान्दा स्रां दुगैनो मोजां जादोंलै मोजां मोजां बिबार दंसोयो सोरबाफोर बेरायफैनोबा बेरायफैजागोन एसे मोजांसिनसो दा नै बेयाव माबा दङ Match. Oh dear martyrs, we salute for your supreme sacrifice. We are committed to carry forward your dream, to bring it into reality. बै नुहुरनायफ्रा फैजोबदों बयबो लामा जिङावनो दङ
बेफोरलाय मानि बेंगा हा अ थैना थांनायफोरनि ना खुला बसुमतारी थागोन कार्बि आंलंनि गुहुपुर सनितपुर गसाइगाव क'क्राझार खैराबारि उदालगुरि दालिगाव चिरां गोबां दं नै जोंनि मुंख्लंफोरनि मा बुंगोन खाम्फा आरो बैथिंबो दंबावोसो उल्टापानी क'क्राझार हरखाब नार्जारी सिराकुन्दी थारायबारि रङिया गेवलांनाय बिबार समायना रमायना बीर सिलागें बसुमतारी बसिगाव दतमा समायना गेवलांनाय बिबार मोजाङानो ना मुंख्लं बायदि प्यार किया रे ऐ जारू ऐ मैना ऐ रूपा नोंखौनो मोथो मोथो प्यार
बज प्यार किया रे कह दो ना मुझसे प्यार किया रे कह दो जुनासो सोंनायलै गोथाव बुद्धि गोदान